खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ डक्टर अनजालि दैमारि बिथाङा त्रिपुरानि राजाजों फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायलायदों। मख'नो गोनांदि त्रिपुरानि राजा प्रेदियत बिक्रम माणिक्य देबबर्माया फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै बिटिआरआव गोदानै जोनोम मोननाय एपिबिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथांजों सावरायलायदों। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सोलिबाय थानाय 2025 मायथाइनि दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया थांनाय मैया क्वार्टार फाइनालआ जानानै थांबाय। मख'नो गोनांदि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ 4 गलाव बड'लेण्ड एफसिखौ फेजेननो हादों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाना इएम अरुप कुमार देआ माखासे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों। मोनफा मोननै नखरा बिजेपिखौ मदद खालामाब्लाबो नरेन्द्र मदि बिथांनि खानाया दोंसेबो मावा आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खानायाबो दोंसेबो मावा आरो बिजेपिनि खानायाबो दोंसेबो मावा होनना इएम अरुप कुमार देआ गोख्रों रावजों बुंथिदों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। आसामाव सिरियै थानो हाया जों जुदि सिरियै थायोब्ला सानसे जों जोंनि हादरसायावनो हारि हा आरो बिथाखौ खोमानांगोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। थांनाय मैया टंलायाव NIOS निउज उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरा खौरां मेल लादों। निउज उथ्रिसारनायफोरखौबो LP आरो UPनि फोरोंगिरि मासियाव थिसननो खावलायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोनां जानाय फोरमायथिफोरा थासेयावबो आनज्रायना दोननो नागिरनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों। बेनिखायनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम राहा लानो खावलायहरदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार आरो चिरां जिल्लानि निउजनि DLEDजों फोरोंगिरि मावबाय थानाय बिथांमोनाबो LP आरो UP फोरोंगिरि मासिनिफ्राय आनज्रायना दोननायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायथिदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि गयबारि बियाब आरो हाग्रामा महिलारी बिथांनि देबोरगाव बियाबखौ लानानै MP दिलीप शइकिया बिथाङा माखासे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फैगौ 25 आगस्ट खालाराव बिजाथि फोसावगोन बिजेपि दोलोआ। मख'नो गोनांदि तामुलपुराव रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाया MP फान्डनिफ्राय जौगाथायनि खामानि मावनो बिथांखि फोसावदों। तामुलपुर बियाब आरो गरेस्वरी बियाबाव 1,38,00,000 आरो 50,000 रांजों खामानि मावनो थाखाय फोरमानलाइ रानदों MP दिलीप शइकिया बिथाङा। गोजोना फैदोंब्ला तुरुन गगৈ बिथांनि समावनो फैदोंमोन। दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दिनाव बर' दैदेनगिरिफोरखौबो जेबो मान होआ आरो सनमान होआखै होनना फोरमायथिदों आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि MP गौरब गगैआ। मैया तामुलपुर जिल्लानि नावकाटायाव जगदान आरो कर्मि लोगो हमनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों गौरब गगैआ। नावकाटा दुर्गा मन्दिरनि नब्लाङाव खुंनाय बे हाबाफारियाव MLA रेकिबुद्दीन आहमेदजों लोगोसे गोबां कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा ज'ज'यै बाहागो लादोंमोन। कुमारिकाटानिफ्राय जालहा फारसे थांग्रा लामायाव थानाय कालान्दी दैमानि दालां बायस'नानै थानाया 2 बोसोर बारलांबाय। दालां बायस'नानै थानायनि जाउनाव फरायसाफोरनिफ्राय लानानै बेरामिखौ फाहामसालिसिम लांनाय आरो गुबुन गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों रायजो राजाफोरा। गोदानै लुफुंबाय थानाय दालांखौ थाबैनो आबुङै मावफुंनानै होनो रायजो सोरखारनिसिम खावलायहरदों। BPF हानजानि कास्टम बसुमतारी, रन्जय बर', प्रहलाद ब्रह्म आरो बिक्रम दैमारि बिथांमोननि बिबुंथिया बिथा गैया होनना गामसा राजा आगोमा हाज'वारि बिथांमोना खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। बड'लेण्ड फाउन्डेसन फर इयुथ रियेल हिर'आ प्रमद बर' बिथाङासो होनना फोरमायथिदों गामसा राजा आगोमा हाज'वारि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।